गोथार सानाव जोंनि धेमाजि जिल्ला UBPF आफादनि जानानै दिनै जोङो गगामुग दखरा आफादखौ दाफुंनाय जाबाय। जोङो बे आफादखौ दाफुंनायाव जोङो जोंनि गगामुग दखरानि रायजो राजाफोरनिफ्राय गोबां अनसायनाय मोनदों। दिनै जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै आफादगिरि हिसाबै जों बेयाव मोननो हादों बिष्णु बसुमतारी आरो नेहाथारि हिसाबै मोननो हादों जुना स्वर्गियारी। बिथांमोना सासे ससियेल वर्कारखा, बिथांमोनखौ मोननो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो। दा बेबायदिनो जोङो फैगौ समफ्राव ओरैहाय सानजाहा जोंहा जनाय दं दाफुंनो, बेनिफ्राय सिला फोथार दं आरो सानजारि नोगोर दं। जोङो बेहायबो बे साननैसोनि गेजेरावनो आफादखौ आनसलिक आफादफोरखौ दाहैनाय जागोन। जोंनि गोदान आफादनि एम एन्ड भिजनफ्रा जाहैबाय जोंनि बर' कसाई अट'नमास काउन्सिलनि सिङाव दिनै जों जेसेबां बर' सुबुंफोर दं बिसोरनि मोनथायखौ बिख'ना होनाय आरो जोंनि रायजो राजाफोरनि जेसेबां समयसा दं बे समयसाखौ जोङो मावफुंना होनो हदाय नाजाबाय थागोन आरो। दा बेनि सायावथ' जि बुंदों बेफोरखौथ' जोङो मिसा होनानै नंखाय होननानैसो जों सानो। खारन बियो बे CM भिजिलेन्सनि खोथाया जाहैबाय 19 तारिखआवनो सारमोना बिनि क्लियारिफिकेसन होखादोंमोन आरो बेयो मोनसे पलिटिकेल हरजन्त्र। दिनैहाय जोंनि इन्ट्रियाम काउन्सिलनि दैदेनगिरिफोरा जोंनि डक्टर गाम्बारु सारखौ पलिटिकेलाइज हिसाबै बेखौ नाख्रेबनायखौ जों नुनो मोनदों। खारन बिथाङा इन्ट्रियाम काउन्सिलाव सासे एडभाइजार मा होनोमोन चेयारमेन हिसाबै दंखायोमोन। दा बिथांखौ चेयारमेननिफ्राय बिथांमोना बहुद खैसाराव माबादों, एंख्लायदों। दा बेखौ नोजोर बोनानै जों बेखौनो सानो बिसोरो पलिटिकेल हिसाबै माखासे क्रिटिसाइज खालामगासिनो दङ आरो डक्टर गाम्बारु सारखौ। धेमाजि जिल्लानि नोंथाङा सासे आफादगिरि जानानै जे गामि सोसननायनि गामि दा धेमाजि जिल्ला आफादनि UBPF आफादनि आफादगिरि हिसाबै दा डिमिलिटेसननि खोथायाथ' ओंखारदों, खिन्थु दिनैसिम बेफोरो कनफार्म जायाखै। जाहाथे बेखौ गभर्नमेन्टआ थाबनो मावनो हायो आरो जोंनि इन्टिरियामाव थानाय जेनोखि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बेखिनि खामानिखौ थाबैनो जोंनो मावफुंनो हायो। आरो जुदि बिथांमोना हायाब्ला निस्सय जोङो रायजोफोरनि सहाय लानानै बेखौ डिमान्ड खालामनो थांगासिनो दं। दा बिथांमोननि बिसायख'थिखौथ' फैबाय दं, जों बेखौ एसे मिन्थिदों। दिनैहाय जोंनि गगामुगावनो आं गगामुग हालामखौ एग्जाम्पल होनो नागिरदों। बिथांमोनहा जोंनि दिनै गगामुगा नलबारि मोनसे हमस्टिमोन बिसिम अट'नमास काउन्सिलनि सिङाव। दा बेखौ सोलायनानै बिथांमोना कायुम होदों। खिन्थु बिनि पपुलेसनखौ नायोब्ला जोङो 28,000 नुदों। 28,000 माने आगोलनो जि दंखायो जोंनि बर' आरो मिसिं मिक्सआप खालामनानै जि माबाखौ बानायदोंमोन, हमस्टिखौ दादोंमोन बिथांमोना। दा बिथांमोननि बे पपुलेसनखौ जों एखेखौनो नुनो मोनदों। खिन्थु भिलेज नटिफिकेसना जेब्ला फैगोन अब्ला जोङो बिनि पिक्सारखौ मोजाङै नुगोन आरो। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।